खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलां दिनैनि गिबि खौराङाव दङ बयनिबो गोसोखौ मुहि होग्रा मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा मैया रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लाहैना पेराग्लाइडिं खालामनायाव जाब्रबथाय जादोंमोन आरो जुबिन गार्ग बिथाङा जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथाव जाथाय सोमजिदों उदालगुरियाव। सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ जिउ खहा खालामना फबना दोननाय जाथाय सोमजिदों। बे जाथाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलाव जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस बिफाना जाथायनि सायाव दुथांखौ हमनो गोख्रों संदानगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। गामिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रानि मोनसे गामि। जों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बेहाय जोङो जिथुनाखि दुखुनि खौरां बेखौ जों लाफैनाय जादों। बेहाय दुखुनि खौराङा जाहैबाय जोंनिनो खाग्राबारि आन्सलिकनिनो सिङाव थानाय मोनसे गामि नलबारि। बे गामियाव माने मिथिस्लाब मोनै बुंस' हायै मोनसे माने जाथाय जादों, दुखु गोनां जाथाय, जायखौ जोङो सानथावथारा, जायखौ जोङो मानिनानै लाथावि बेबायदि मोनसे जाथाय बियो। जायनोखि मोनसे फोरबो जादोंमोन करम फुजा। बे फुजायावनो थांनानै हर हरसे थाखांनायनि उनाव अखानायै फुंनि माने 4-5 बाजिनि गेजेराव माने सासे उन्दै 9 बोसोर रानिं जानाय सासे उन्दै हिनजावसा गथ'आ गोमादों बिमानि खाथिनिफ्राय। गोमानायनि उनाव हमस्लाबग' हायासै, नागिरना मोनाखैसै। मोनैनि उनाव फैयै फैयै जों मैयानि गेजेराव बे गथ'खौ खौरां मोनबाय जे सुक्लाय दैमानि सेराव माने फबनानै दोनदों। बे खौरांखौ बे सुक्लाय दैमानि सेरनि गामिनि सानैसो सुबुंफोरा खोन्थाहरनाय जाबाय। खोन्थाहरनानै मिथिबाय जे बे दैमानि सेराव फबना दोननाय बे जिथुनाखि गथ' बेखौ उद्धार खालामनाय जाबाय। दा बेबायदि जानाङामोन, जोंनि ओनसोलाव बेबायदि जाथाया जाफेराखैमोन। दिनै जों हमस' हायैयाव जों बेबायदि जाथायखौ दिनै नुनानै जों बिराद दुखु मोनदों। जेखि जाया जों दायो जों बिथांनि न'खरनिफ्राय जों न्याय नागिरदों। जोंनि ओनसोलाव बेबायदि जाथाय जानायखौ जों खैजो खालामाखै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। आरो उनाव जायोब्ला जों बिथांमोनखौ जों दोना, माने जों माबा मोनसे बेबस्था लानांगौनि थांखिजों जों दिनै बिथांनि न'खराव जों फैनाय जादों। आरो लोगोसे दा दिनैसिम सफैथ'वाखै, गथ'आ पस्टमर्टम खालामनो लांनाया सफैथ'वाखै जिहेथु जों बिनि उनाव जों खौरांखौ मोनगोन बा माबा मोनसे जों तदन्त खालामनानै मोनगोनखौ जोङो नुहुरदों। बे हिसाबैनो जायनोखि माने कालप्रिट, जायखौ कालप्रिट होननानै जों बुङो, बिथांखौ माने खास्ति होनांगौ। बिमाया न्याय मोननांगौ, गथ'आ न्याय मोननांगौ। जोंनि ओनसोलाव बेबायदि कालप्रिट मानसिखौ जों माने थांनानै थानायखौ जों माब्लाबाबो लुबैया। आरो बेबायदि जुदि दोनफिनोब्ला, बिदि मानसिखौ दोनोब्ला आरोबाव भबिष्यतआव सोरबा सासे बेबायदिनो उन्दै गथ'आ हयथ' बेबायदिनो भुगिनांगोन। बेनिखायनो जों दिनै नोंथांमोननि सेराव आं खावलायगोन जे दुखिया खास्ति मोनथारनांगौ। बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रा फरायसा आफादनि मावखुलि गाग्लोबनायखौ जों माब्लाबाबो रेहाय होनाय जानाय नङा होनना फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरि मेल लादों आरो माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। जों रुवाजों आथिङाव दाननानै लानो नागिराखै। बिटिआर गोरोबथाखौ 100% जाफुंहोनो थाखाय इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन होनना फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। बड'लेण्ड आलादा रायजोआनो मोनसे राजखान्थि दाबि। पार्लियामेन्टआव एमपि दैथायहरनांगौ, बिधान सभायाव एसेम्ब्लियाव दैथायहरनांगौ होनना फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। बिधान सभा आरो पार्लियामेन्टनि फ्ल'राव दान्थे बिदान्थे खालामनानै सावरायलायनानै हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ होनना फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों। सम खोन्दोआव आरो बे थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों, इउटिउबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना खोथा बाथ्राजों माने मुं सुनो नागिरनाय
नेगेटिभ अपप्रचार भुवा प्रचार प्रपागान्डा खालामनाय बे थासारिफोरखौ जोङो नुबाय थादों। आरो गुबुन मोनसे बिथिंजों बिटिआर जि सुक्ति आरो बिटिसि सुक्ति बे मोननै सुक्तिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं स्पष्ट बुंनो नागिरो जे एबसुनि बैसोआ 52 बोसोर आरो बे एबसुआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै सानसुमा खुंगुर बैसुमुतियानिफ्राय लानानै बानेश्वर बसुमतारी कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादाव लिडारशिप होलांबाय आरो हारिनि सार्थ जाति जातीयताबाद जाति चेतना आरो जाति खत्ताखौ लानानै एबसुआ आपोसहीन भाबै गोलाव समाव खामानि मावबोदों। एबसुनि जारिमिनखौ जाय मिथियो एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनायखौ बिथांमोना अनार होयो। बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट आबेगखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लाबो सुंथाबोदों मदद होबोदों आरो जोंनि वेलविजार हिसाबै हाबा मावबोदों। आं बिथांमोननिसिम धन्यबाद बावो। किन्तु माखासे व्यक्ति माखासे गोदान जोलैनि माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै एबसुनि बे जारिमिन 5000 शहीदनि बिनिमयाव जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोनबाय बिएससि बिटिसि आरो बिटिआर बर' रावखौ 80 सिडुलाव मोनबाय आरो बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गायसननो हाबाय। बर' कसारि काउन्सिल हिसाबै जों गायसननो हाबाय। बे जारिमिनफोरखौ मिथियाजासेनो दिनै मडार्निटी आल्ट्रा मडार्न आरो जिखिनि माने दिनै गावखौनो माने जि मोनसे आथिखालनि जि थासारियाव बे डिजिटाइजेसननि जुगाव ग्लबेलाइजेसननि जुगाव बयबो गावबा गावनि इमेज बिल्डिंनि थाखाय गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय एबसुनि मुं सुनाय एबसुखौ सोरबा सोंखारिनाय बे मानसि बे व्यक्तिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों खुनु कारनाव जोङो माने कमप्रमाइज खालामा। बे जिर' टलारेन्स आरो बिथांमोना बुजिना लानाय मोजां रावनिबो व्यक्तिनि नाम बुंनो नागिराखै। एबसु नाय आफादा गोरलै आफाद नङा सहज आफाद नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे थासारियाव जन्म जादों जाय थासारियाव हारिखौ सारभाइभ खालामनो थाखाय बिकल्प बर'नि मुंदांखा फावखुंगुर सुकबिर कार्जि बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दावराव दावसि जानायनिफ्राय जानगाराव थानो खावलायहरदों। खुलुमबाय, आंनि मुङा सुकबिर कार्जि। आं सासे बर' सावथुन मुलुगनि सादारन सासे फावखुंगुर। जाय फावखुंगुरा थोजासे रोंगौथि गैयाब्लाबो बर' सावथुन मुलुगखौ हारिमुखौ बुहुमनि बिखायाव सिनायथि होनायाव आंबो माबा मोनसे फिसा बिहोमा होनो हागोन नामा बे उद्देश्य बे फोथायनायखौ लानानै आं बर' सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाया 23 बोसोराव आगान होबाय। बे 23 बोसोर आंनि नाजाबोनायाव आं गावनि पार्सनेल लाइफआव जेबो सोरजिना लानो हायाखैब्लाबो आंनि पार्सनेल लाइफखौ आं जौगाहोनो हायाखैब्लाबो आंनि बे नाजानाया अराय सम सोलिबाय थागोन बा आं नाजालांबाय थागोन। बेनो आंनि सिनायथि। फंनैसो बुंनायनि सिगां रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय, जाहाथे सासे फावखुंगुरखौ फावखुंगुर नोजोरावनो नायो, बबेबा मोनसे पलिटिकेल एंगेलजों जाहाथे नोजोर होआ। आंनि बे फंनैसो बुंनायाव सोरनिबा गोसोआव जुदि सौग्रावबायोब्लाबो जाहाथे नोंथांमोना सुद्रायलायनानै लायो, आंखौ निमाहा होयो। बेनो आंनि खावलायनाय। जोंनि बिटिसिनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिया साननैसोनि उनाव 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं। नाथाय सम सौफैनायनि सिगांनो जोंनि गेजेराव जानाखि मोनथाम मोनब्रै रिजनेल पार्टि पलिटिकेल पार्टिफोर दङ, दा बैसोर पार्टिफोरनि गेजेराव जोङो नुनो मोन्दों गावजों गाव बिदा फंबायनि गेजेरावनो होसोज्लायनाय बुज्लायनाय नांज्लाय खमज्लाय खालामनाय एना एनि। दा बेफोरखौ नोजोर होनानै आंबो सासे बर' सुबुं जानायलाय दुखु मोन्दों। जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया बेखौनो खावलायनो साननाय। जायफोरा बेफोर जाथायाव लोब्बा दङ, जायफोरा बेफोर जाथायखौ खालामबाय बा खालामनो थांगासिनो दङ, बैसोर बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय मोनसे खावलायनाय। आरो नोंथांमोना सानो नामा जे बेफोरबायदि बुग्लुं सुग्लुं दानख्लाब सुख्लाब खालामनानै जोङो जोंनि पार्टिखौ बांसिन भट मोनहोनो हागोन? नाथाय बियो रं, बे नोंथांनि गोरोन्थि जागोन। बे
जाथायफोरा हाय खामानिफोरानो जाथों बा सोरनिबा साननो हायै थौले दैदेनगिरिनि साननाय हनायजों जादों बेखौ आं मिथिया नाथाय जा जादों जोबोद गोरोन्थि जादों आरो जा साननानै बेखौ मावदों बेबो जोबोद गोरोन्थि जादों बेफोरखौ खालामनानै आं सानो माब्लाबाबो मोनसे पार्टिया बांसिन भट मोननो हानाय माबा मोनसे साबसिन पजिशनाव फैनो हानाय बे गोहोखौ मोनगोन बेखौ सानदोंब्ला आंनि नोजोराव आंनि बुजिनो हानायाव बे जानो हागौ गोरोन्थि मानोना जों नुबाय दं बे मोननै मोनथाम बर'नि पलिटिकेल पार्टी आरो नेशनेल पार्टी दिनै बे सुबुंफ्रानो बै पार्टियाव जइन जाहैदों आरो बे सुबुंफ्रानो एगेन आरो नैबे मोनसे पार्टियाव बारस्लायदों ओरैनिया ओरै बारदों ओरैनिया ओरै बारदों माने सोरबाया रां रुफानि माबायाव गोग्लैनानै आरो सोरबाया मबेबा मोनसे गावनि पार्टिखौ मोनसे पजिशन मोनैयाव सोरबाया गावनि पार्टिनि सोरबा दैदेनगिरिखौ बोराबनानै जेखियानो जाया जेराव बारस्लायदों जों बारस्लायनायफोरखौ नुगासिनो दङ दा बेफोरथ' जाबाय थागोन सोरबा थाखानि लबाव सोरबा मायाव नाथाय आसोल गोहोम गोग्लैगोन साइलेन्ट भटार्सफोर जाय साइलेन्ट भटार्सफोरनि गोहोमासो नैबे बिसायख'थियाव गोहोम खोख्लैगोन दा बै साइलेन्ट भटार्सफोरनि गोसोखौसो नोंथांमोना माबोरै बोनो हागोन मा आदर्शयै बिसोरखौ नोंसोरो बोजबना लानो हागोन अनसायहोनो हागोन बेखौसो नाजानाय थानांगौ मानोना साइलेन्ट भटार्सफोरा बेखौसो नोजोर होयो सोरबायदि दैदेनगिरिया थारैनो हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै ओंखारमारदों जाय पार्टिया बर'नि थामोनथा थैनाय थांनायखौ सिन्था खालामनो हामारगोन बेखौसो सिरि थानानै नोजोर होबाय थायो बे साइलेन्ट भटार्सफोरा नोंथांमोननि बुलायनाय दानलायनाय सुख्लाबलायनाय गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनाय बेखौ नोजोर होगासिनो दं